सिकनाझार माहारियारि पार्कखौ आयेन बेरेखायै सिफायनाय जाथायखौ लानानै दिनै मोनसे सुबुं सांग्रांथि हाबाफारि लादों। थांनाय माखासे दाननि सिगां गोदानै फोसावजानाय सिकनाझार माहारियारि पार्कखौ आयेन बेरेखायै सिफायनाय जाथायखौ लानानै दिनै मोनसे सुबुं सांग्रांथि हाबाफारिया जानानै थाङो। मख'नो गोनांदि बिटिआर सरकारा हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होनो थाखायनो मोननै नेशनेल पार्क फोसावदोंमोन आरो बेखौ लानानै माखासे सुबुंफ्रा राजखान्थि गेलेनानै सिकनाझार हाग्रामा ओनसोलखौ दानस्रांना दखल खालामना थाहैदों। बे जाथायनि सायावनो दिनै मोनसे सुबुं सांग्रांथि हाबाफारि लायो आरो बे सुबुं सांग्रांथि हाबाफारियाव चिरां जिल्लानि धोरोमगुरुफोर, गुबुन गुबुन माहारिनि गागि आफादफोर, ओनसोलनि मेलेमजिबिफोरजों लोगोसे जिल्ला बेंगिरि डि जतिन बरा, एसपि अक्षर ग्राग, चिरां डिभिजननि डिएफअ कुंजन बसुमतारीजों लोगोसे हा आरो हाग्रा रैखाथि बिफाननि इएम रन्जित बसुमतारीयाबो बाहागो लाफानानै गुवारै सावरायलायो। बाहाय राजनीतिक षड़यंत्र दङ। दिनै अपोजिशनहा कुनु लामा गैला, कुनु माने कारन गैला जे अपोजिशना पजिशननि एगेन्स्टै गसंनो हानाय बाथ्रा बुंनो हानाय, जायनि जाहोनाव मानसिफोरखौ थुलुंगानानै थुनज्लायनानै जोंनि जा हारि दानायनि थाखाय, गेरेमसा हारि दानायनि थाखाय बड'फानि होलांनाय मोन्थोर, बे मोन्थोरखौ नोजोर बोनानै जोङो नेशनेल पार्क जों गायसनदों। बे नेशनेल पार्कनि सिङावदि गोदानै इनक्रोच खालामनो होगासिनो दङ, बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बे दुलाराय बर' हारि आरो बिटिसि ओनसोलाव थानाय गासै जाथि जनगोष्ठीनि खहा बियो। सोरबा प्रमद बर' बिथाङा सिफ जादों होननानै बिथांनि एगेन्स्टै थांनानै, सोरबा फेरेंगानि एगेन्स्टै थांनानै खामानि मावनाय माने हारिनि बेरेखायै खामानि मावनाय। बेवहाय बेहाबो जायहा थुनज्लायदों, जायहा मावहोदों, बेहाबो खहा दं। दुलाराय समाजानो खहा दं, दुलाराय हारियानो खहा दं। सार, जायगाफोरखौ सन्देह खालामनायफोर सोरबा दं? आंनाव प्रमान दं आंनाव। बिसोरो जेरै राजखान्थि गेलेदों, बे प्रमानखौ लानानै जोंबो राजखान्थि गेलेनो नायबाय। जोङो खिन्थु हारिखौ लानानै राजखान्थि गेलेया, बै राजखान्थिगिरिफोरनि सायावसो जों राजखान्थि गेलेगोन। गोबां प्रमान दं, जायनि जाहोनाव आंथ' बुङो अपोजिशननि मानसिफ्रा दिनै हादानावहाय मानसि थरनानै हाग्रा हाजिरा हादान होनानै बेवहाय गय गायहैनाय दं, माबा माबि गायहैनाय जोंनाव फोरमान जथेस्थ' दं। बैसोरखौ हमनायनि बेबस्था लागोन नामा सार? जोङो मोननै लामा दं। स्टिक एन्ड केरट पलिसि होनो। जों स्टिक गोनां जायोबा बाहायगोन, खिन्थु दा जों केरट पलिसि एडप्ट खालामगासिनो दङ। अननायानो गुबै मोन्थोर, अननायजोंनो गासिबो समस्याखौ समाधान खालामनो हायो। बे अननायजोंनो जोङो समस्याखौ समाधान खालामनो नाजाग्रोदों। सार बाय जिखिनि हाग्रा दानस्रांनायाव माखासे राजखान्थि सोलिबाय थायो, दा राजखान्थिखौ गेलेयाल'सिनो नोंथाङा सरकारनि जानानै रैखानि थाखाय मा मेसेज होनो सानगोन जुदि सरकारनि जानानै? राजखान्थिखौ गेलेयालासिनोथ' हारिखौ बासायनो थाखायनोथ' जोंनि सरकारा मोननै नेशनेल पार्क बानायदों आरो मोनसे वाइल्ड लाइफ सेन्सुरि बानायनो थांगासिनो दंबावो। बेवहाय राजखान्थिगिरिफ्रा राजखान्थि खालामनायासो गेदेर खोन्था। जोंनि सरकाराथ' राजखान्थि खालामाखै, हारिखौ बासायनोसो जोङो दिनै दादों नेशनेल पार्कखौ। बिथांमोना हा गोनांबो होननाय खोनादों। 96%आनो हा दं। 4% 10% मानसियानो हा गैया। बे 10% हा गैयै मानसिनो जों हा होनो हाया नामा? जोंनि हाखौ फानै फानै मानसिफ्रा दावखोगासिनो दङ। जों बर'लेण्ड सिमनायावहाय बर'लेण्डनि हा, बर'फ्रा गावनि हाखौ फाननानै दावखोदों। दा बेफोरबायदि हायाव जोङो थांफिननानै रायजो जानांगौ आरो बे बेबस्थाखौथ' जोंनि सरकारानो लागासिनो दंखायो। खिन्थु राजखान्थिनि थुनज्लायनायाव गावनि जिउखौथ' बरबाद खालामबाय, बानायबाय, हाग्रा दानै दानै गावसोरनि फिसा फिसौ जोलैफोरखौबो, इयुन जोलैफोरखौबो धंस' खालामनो थांगासिनो दं जोंनि हारिया। जायनि जाहोनाव बर'फोरनि सोलोंथाइनि मानदान्दाया गाहाय। हाग्रा दानस्रांग्रायाव मोनसे भिडिअ गोसारदों सार, नोंथांनिबो नाम लानाय खोनादों, लोगोसे आं मोनसे खोन्था, दाखालि मा होनो निउस 24 ना मा हारसा पाबाव रज'नाय मा निउस पेपारथाय बियो, निउसथाय आं मिथिया। बे निउसआ आंखौ होदों। बावहाय बियो मा होनदों, बिसोरो निउसआ मा खालामदों, बे लासिं सिं बार्ता। नंखायनोथ' आं दहाय बुंदों गोमो सांबादिक होननानै। जाय मानसिया राजखान्थि गेलेनो थाखाय सांबादिकता खालामदों, सांबादिकनि केरेक्टार्सआ मा, बिनि मावनांगौ खामानिफ्रा मा, बेखौ मिथियालासिनो जुदि हारिखौ फोजोबस्रांनायनि थाखाय खामानि मावो, बिदिखौ जोङो गोमो राजखान्थि सांबादिक होननानै बुङो। गतिके गोमो खौरांगिरिनिख्रुइ गाज्रिसिन खौरांगिरि, गाज्रिसिन जोलैनि हांगार प्रिथिबियाव गैया।
जाय खौरांगिरिया गोमो खौरांगिरिया बे गिरि हिसाबै खामानि मावगोन बे बयनिख्रुइ देरसिन जोलैनि हांगार सिफायखांनाय जिखिनि हाग्रा थानाय बेखौ लांना दोननाय बेखौ मा खालामनो सानदों नोंथांनि जि नेसनेल पार्क बे नेसनेल पार्कआनो खालामफिननो साननाय सानैनि खोन्थायानो गैया नेसनेल पार्कआ नेसनेल पार्क हिसाबैनो थागोन गतिके नेसनेल पार्कनि बाहेरायावहाय जाय रायजो एसे सिगाङावनो माखासे जिखिनि लांना दोननाय बेखौ राननानै होगोन बेनि खेथ्रआव नङा बेथ' नेसनेल पार्कनो नङा नेसनेल पार्कनि बाहेरायावसो जों दोनगोन नेसनेल पार्कआ मोननै दङ हार्डक'र आरो बाफार जन आरो हार्डक'र जन बे मोननै जनखौ राननानै जोङो समाज गायसननायनि बेब'स्थाखौ लानो नागिरदों बैसोर हाग्रा सिफायग्राफोरा बुजिनो मोनाखै नामा जे नेसनेल पार्क जायोबा मा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मा बेनिफिट दङ मुलाम्फा जागोन बेफोरखौ बैसोरो बुजिनो मोनाखै सिबायफ्रा बोरै बुजिनो लेखा गोरों राजखान्थिगिरिफ्रानो जुदि थुलुंगायोब्ला लेखा गोरों राजखान्थिगिरिफ्रा गाव गावनि फिसाखौ दिल्ली मुम्बाइआव फोरोंहरदों मोजां मोजां इनस्टिटिउसनाव एडमिसन लाहोदों जोंहा आरो जेबो साननो रोङै लेखा रोङै मानसिफ्रा हाग्रा बंग्रायाव गावनि फिसाफोरखौ बरबाद खालामनायनि गेजेरजों गावनि जिउखौबो बरबाद खालामगासिनो दङ गतिके बिसोरखौ जों दुसिनानै लाब गैया বেদখল হ'লে তাৰ ব্যৱস্থা লোৱা এটা চৰকাৰী নিয়ম আছে তেওঁলোকক ইভিকশ্যন কৰিব লাগে ইতিমধ্যে আমি আজি মিটিঙতে গম পাইছোঁ যে প্ৰায় নতুনকৈ 50-55 ঘৰমান মানুহে আকৌ মানে বেদখল কৰিছে পূৰ্বেও অলপ আন আছে গতিকে ইতিমধ্যে আমাৰ BTR EM ডাঙৰীয়া এটা আছিলে তেখেতে যেহেতু ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টটো চাই তেখেতে কৈছে ৰিলেকেশ্যনৰ কাৰণে এটা ব্যৱস্থা কৰিছে খুব ভাল কথা কৈছে আমি এইটো ৰিলেকেশ্যনৰ কাৰণে চেষ্টা কৰিম সদ্যহতে পাৰ্চনেলি আমি ৰিকুৱেষ্ট কৰিম তেওঁলোকক যদি তেওঁলোকে নিজাববীয়াকৈ তাৰ পৰা নাহে তেতিয়াহ'লে আমি চৰকাৰীভাৱে তাৰপৰা ইভিকশ্যন কৰিম যোৱা বছৰ আমি অন কেমেৰা তেওঁলোকৰ লগত কথা পাতিছিলোঁ তেওঁলোকে বিভিন্নজনে বিভিন্ন কথা কৈছিল কিছুমান নাগালেণ্ড কিছুমান মেঘালয় কিছুমান অৰুণাচলৰ পৰা অহা বুলিও কৈছে এই ক্ষেত্ৰত কি কৰিব যদি তেওঁলোকে অসমৰ নাগৰিক নহয় তেতিয়াহ'লে আমি ইয়াত সংস্থাপন দিয়াৰ প্ৰশ্ন নুঠে আৰু যদি হয়তো যদি নাগালেণ্ডৰ মানে যদি আমাৰ বড়ো জনগোষ্ঠীয় মানে হয় তেতিয়াহ'লে তেওঁলোকে ইয়াত সেইখিনি সুবিধা পাব বা অন্যান্য অসমৰ যিখিনি জনগোষ্ঠী আছে থলুৱা তেওঁলোকে পাব কিন্তু বাহিৰা মানুহে নাপায় স্যার বলপূর্বক উচ্ছেদের বিপরীতে এটা আলোচনার মাধ্যমে উচ্ছেদটোক আপোনালোকে প্ৰাধান্য দিব দিয়াটো উচিত ভাবেনে ভাবোঁ যিহেতু এটা কি কাৰণে মই ভাবিছোঁ কাৰণ পূৰ্বতেও তেওঁলোকক ইভিকশ্যন কৰা হৈছিল আকৌ পুনৰ গুচি আহে গতিকে তেওঁলোকৰ যিটো মাইণ্ডছেটটো চেঞ্জ কৰিবলৈ হ'লে তেওঁলোকক এটা নতুন পন্থা বা নতুন এটা দৃষ্টিভংগী দেখাব লাগিব আৰু নিজাববীয়াকৈ যে তেওঁলোকে আহিব তেতিয়া হয়তো তেওঁলোকৰ টেণ্ডেঞ্চিটো কমি যাব এনক্ৰচমেণ্টত जेब्ला समाजाव बेबादि थासारिया फैयो बे गाज्रि थासारिनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय गोबां साधु सन्तफोरनिफ्राय परामर्श लानो गोनां जायो आरो साधु सन्तफ्रानो गावसोरनो सिगां आगोलनानै बे समाजनि गेना गोरोन्थि आरो गासिबो माने अधर्मीय खामानिफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय बै धर्मगुरुफ्रानो आवगायबोनांगौ होननानै जोङो दिनैनि बे प्रग्रामाव गासैबो धोरोमनि धोरोमगुरुफोरखौ लिंहरनायजों लोगोसे जोंनि चिरां जिल्लानि डिसि सारखौ मिटिंनि आफादगिरि बानायनानै एसपि सारखौ लिंहरनानै जोङो बे प्रग्रामखौ गासैबो फरेस्ट भिलेजनि गावबुराफोरखौ लिंहरनानै एफआरए भिलेजफोरनि गावबुराफोरखौ लिंहरनानै बे प्रग्रामनि गेजेरजों जोङो मोनसे थिरांथायाव फैनो हादों जे जायफोर इनक्रुसारफोर गोदानै फ्रेश इनक्रोचमेन्ट खालामदों बै बिथांमोननि थाखाय जोङो ओंखारबोफिननायनि थाखाय रैखाथि मोनसे लामा बा सेफ पेजेस बे लामाखौ जोङो दिनै खेवनानै होनाय जाबाय बिथांमोनहा बे रैखाथि लामाजों बे सेफ पेजेसजों बिसोरो हाग्रानिफ्राय सेफ एग्जिट जाफिननांगौ होननानै जों बिथांमोनखौ खावलायहरबाय दा बिथांमोनहा जोंनि खावलायनायखौ जुदि गनायनानै ओंखारबोयोब्ला बिथांमोननिनो गाहाम नङाब्ला जोङो थाबैनो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशनजों लोगो नांनानै मोनसे दावबायारि हान्जा बानायनानै चिरां डिसि बिथाङानो थाफागोन बिथांजों लोगोसे गोबां अफिसारफोर थाफागोन सिकिउरिटि पार्सनेल्सफोर थाफागोन थांनानै बे थावनियाव इनक्रोच जानाय जायगायाव नायदिंहैगोन आरो बिथांमोनखौ बुजायनो नाजागोन जाहाथे इभिकसन खालामनाङा लासेनो बिथांमोनहा गाव गावनो उइलिंलि सेफ एग्जिट बा दोरोदनो जुदि दोरोदनानै फैयोब्ला बियो फारनै बिथिंनिफ्रायबो गाहाम
आरो जोङो जेरैब्लाबो बे जोंनि जानाखि सिखना जोहोलाव नेसनेल पार्क बियो जारिमिनारि मोनसे बिमुं बे जारिमिनारि बिमुं जोंनि सिखना जोहोलावनि बे जानाखि नेरसोन बेखौ जोङो अरायथानि थाखाय जोङो लाखिनांगौ आरो जोङो आबहावा इक'लजिकेल बेलेन्स आरो क्लाइमेट चेन्जजों जोङो जुजिनांगौब्ला फैबाय थानाय थासारियाव जोङो जुदि गाहामै गाहाम थांनानै थानांगौब्ला जोङो जोंनि बे नेसनेल पार्कखौ जोङो रैखा खालामथारनांगोन आरो टुरिजिम बिथिङाव जोङो जुदि डेभेलप जानांगौब्ला बिटिआर ओनसोला बे नेसनेल पार्क वाइल्ड लाइफ सेंक्सुवारि टुरिस्ट स्पट बेफोरखौ जोङो संरैखाथि होथारनांगोन आरो जोङो जुदि बिटिसिआ मुलुग दरबाराव मिथिजानांगौब्ला बर' सुबुंफ्रा गावनि सिनायथिखौ लाखिनांगौब्ला बै थाखानाय जोंनि नेचारेल रिसर्सफोरखौ जोङो संरैखाथि होनानै जोङो मुलुगनि सुबुंफोरनि गेजेराव जोङो सिनायजानो नांगोन अब्लासो जोङो माने मोनसे गेरेमसा हारि हिसाबै सिनायजानायनि मोनसे लामाया गेवस्रांगोन होननानै जोङो सानो हाग्रा दानस्रांनायखौ नायोबा जे मानसिफ्रा नैबे नोंथाङा जे बुंदों जोंनि बेसेन गोसा सम्पति बेखौ बुजिया होननानै सानो नामा मा बुजायहरनो सानो दा बे बुजियैखौ जोंनि गोरों सुबुंफ्रा बुजायनांगौ जागरूकता लाबोनांगौ एवारनेस लाबोनांगौ जेब्लासिम बे जागरूकता बे एवारनेसा फैया जेब्लासिम जोंनि हाग्रायाव थानाय बे रायजो राजाफोरनि गथ' गथाया इडुकेसन मोना लेखा रोङा सोरां गियाननि सोरांखौ मोना अब्लासिमहालागै बेबादि गाज्रि जाथायफ्रा जागोन हाग्रा एवस्रांनाय मुगैथाव जाथायफ्रा बे खामानिफ्रा सोलिबाय थागोन दा ओंखायनो जोंनि रायजो राजाफोरनि गथ' गथायफोरखौ गोजौ थाखोनि जोङो सोलोंथाइ होनांगौ सोलोंथाइ जेब्ला बे समाजनि गेजेराव गोजौ थाखोनि सोलोंथाइखौ मोनजोबगोन अब्लानो बैफोर गाज्रि खामानिफ्राव आगान सुरनाय नङा होननानै जोङो सानो गावसिनि बिमा बिफाखौ बिदा फंबायखौ बै गोरों सुबुंफ्रानो बादा होगोन फोरोंगोन बुजायगोन सांग्रांथि लाबोगोन दा ओंखायनो बयखौबो जाहाथे माने शिक्षाखौ बा सोलोंथाइखौ होनायाव सोलोंथाइखौ फोजौनायाव फेहेरनायाव जाहाथे माने बयबो थुलुंगा होयो बेखौ जों खावलायो आरो बै हाग्रायाव जेब्लासिम थाबाय थागोन अब्लासिम बै हाग्रायाव थानाय रायजो राजाफोरनि गथ' गथायफ्रा गोजौ सोलोंथाइ मोननाय नङा माब्लाबाबो बिथांमोननि थानाय लिभिं स्टाइला बा लिभिं स्टेन्डार्डआ माब्लाबाबो जौगानाय नङा बिथांमोननि जानाखि रायजो जानायनि मानदान्दा बे माब्लाबाबो जौगानाय नङा बिनिखायनो बिथांमोनखौ जोङो हाग्रायाव हाग्रानि आंग्रोमोन्दा बुहुतफोरबायदि रायजो जायालासेनो बे सुबुं समाजाव फैफिननानै जाहाथे मोजाङै रायजो जानानै गथ' गथायफोरखौ मोजाङै लेखा फोरोङो बेखौनो जों खावलायहरो थेंक इउ